सारखौ बरायग्रोनाय थाबाय। दिनैनि बे धेमाजि जिल्ला से नं हसं गामियाव खुंगा 13थि बोसोरारि बैसागु बादायनाय फोरबो फालिदों। बे बैसागु बादाय फोरबोआव नोंथांमोना मा मा बादायनाय लादों? गिबियावनो आं से नं हसं गामिनि 13थि बैसागु बादाय फोरबोनि जानानै गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय बावहरग्रोबाय। दिनै जोङो नैबे गोदान बोसोराव साननैनि हाबाफारि लानानै जा बैसागु बादाय फोरबो खुंदों। बे बादाय फोरबो खुंनायनि दिनै सेथि सानाव गिबियावनो जोङो थावनिखौ जायगाखौ साब सिखोन खालामनाय, नैथियाव फिरफिला बिरहोनाय। बे फिरफिला बिरहोनायाव जोंनिनो लाइमोन आफादनि मानगोनां मुस्रि गेवलां बाबुल बर'आ दिनैनि बे बादाय फोरबोनि फिरफिलाखौ बिरहोयो। बेनि उनावहाय नैथियाव जोंहा गेलेग्रा फोथार, बे गेलेग्रा फोथारखौ जोंनिनो लाइमोन आफादनि मुस्रि प्रताप सिंह बर'आ बेखेवनानै होयो। बेनि उनावहाय जोङो फारियै उन्दै उन्दै गथ'फोरनि हौवासा आरो हिन्जावसाफोरनि 100 मिटार, 200 मिटार आरो सेंग्राफोरनि 1000 मिटार खारहोनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जायो। लोगोसे उन्दै उन्दै गथ'फोरनि दावला सौलायनाय, हिन्जावसाफोरनि दावला सौलायनाय, मिउजिक चेयार आरो हाइ जाम्प, लं जाम्प बारनाय, बिहामजोफोरनि 200 मिटार खारनाय, 100 मिटार खारनाय आरो बुरैफोरनिबो खारनाय, आरो बेनिफ्राय टाना टानि दुरुं बोनाय आरो काबादि बे हाबाफारिखौ लानानै दिनैनि बे सेथि बैसागु जा बादाय फोरबो, बे बादाय फोरबोखौ खुंनो आखायाव लादों। दा सारा बे नोंसोरनि से नं हसं गामियाव दिनैसिम 13थि आगानाव सुरफैबाय। बेनि माबा मोनसे थांखि दङ नामा? नोंथांमोननि गामियाव जे बेबायदि बादाय फोरबो खुंदों, बेनि मोनसे थांखि दङ नामा? दङ। जोङो थांनाय 2007 मायथाइयाव मोनसे लाइमोन आफादनि गेवलां मेल खुंनानै जोङो जोंनि बे हाबाफारि लानायनि आवगाय मोनसे मोन्थोर, बे मोन्थोरखौ लादों। बे मोन्थोरा जाहैबाय हारिमु, थुनलाइ रैखाथि आरो खौसेथि। जोङो माबायदिहाय हारिमुखौ फोथांनानै लाखिनो हागोन, थुनलाइखौ माबायदि फोथांनानै लाखिनो हागोन, लोगोसे जोङो जोंनि गामिनि गासै रायजो राजाफोरखौ बोरैहाय खौसेयै फोथांनानै लाखिनो हागोन, बेखौ थांखि लानानै बा नोजोर बोनानै जोङो दिनैनि बे बैसागु बादाय फोरबोखौ खुंबोयै 13थियाव आगान होफैबाय। सारनिसिम फोरमायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।